everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो बरायहरनाय थाबाय। गगा मोननाया हां लानो हागुलाया गाइस। फारसेथिं बेस्थ' बेखायनो दासान्दि भिडिअ थिडिअनिफ्राय एसे बांद्राय टाचाव थानो हाया जायो। जेखि जादोला गोबावजों खेमसेब्लाबो नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायदों। आसा खालामदों इसोरनि उनाव नोंथांमोन बयबो मोजाङै मोजां दं। मोखां थोखां सुनाय गैया गाइस, नै आलु थिलि मैगं बारियावसो दङ आङो। एसे मोनसे भिडिअ नुनानै एक्साइटेड जादों। भिडिअआ दाख्लैनिमोन, बेखौ आङो सिन्था सरसा खालामबाय थादों। टाइम मोनैनि थाखायसो होनो हायाखैमोन। जे जाय बिटिआरनि EM मानगोनां राकेश ब्रह्म बिथाङा सासे दैदेनगिरि जानानै बिथांनि सायाव जे बिथांनाव गांखं दङ आरो बे गांखंआव बिथांनाव सुबुंफ्रा रायजो राजाफ्रा बिथांनाव सोनारनानै थांना थानो हायो। बिथाङा मोनसे एरियाखौ नायनो थाखाय दायथ' मोननाय सासे बिटिआरनि एरिया ओनसोलनि नायगिरि आरो होननांगौआनो जाहैबाय EM रिप्रेजेन्टेटिभ अफ पिपोल। दा बिथांनाव माखासे मेन अफ केरेक्टार होननाय मेनार बुस्थुआ थानांगौ। जायफोर मिशनफोरखौ बिथाङा फारि फारि सिगांनिफ्राय बुंबोदों, बे मिशना बेसेबां साक्सेस जादों जायाखै, आवगायनायनि आन्दोआव मा दं बेखौ आं बुंनो थाङाखै। खिन्थु जायफोर मिशनफोरखौ लादों बिथाङा मोजांनि थाखाय हाबाखौ जोबजासिम जाफुंजासिम मावनांगौ, आं बेखौ खावलायो। लोगोसे सिगांनिफ्रायनो बिथाङा जायफोर खोथाफोरखौ बाहायबोयो, दिनै माखासे खेथ्रआवबो बेफोरखौ गोसोखांफिनलायनांगौ गैला। मिशनानो होन, बबेबा ग्रुपनो फैसा होनायानो बुं, बेसेबां फैसा होनायनि खोथा होनामोन, बेफोरबादिफोरखौ मावफुंनांगौ आरो। खिन्थु स्टिल दिनैसिमावहाय माने बिदिखौ बाराद्राय नुसारनाय जायाखै। बेखायनो आं आर'ज, बिथाङा खोथा होनायजों लोगोसे प्रतिश्रुति जुदि দিয়া হৈছে, কাম কাজবিলাক সম্পূৰ্ণ কৰিব লাগিব। खामानिखौ मोजाङै साक्सेस खालामनांगौ। इउ हेभ टु डु टिल साक्सेस जाजासिम नोंथाङा मावनांगोन। बेजों लोगोसे जायफोरनाखि दैदेनगिरिनि सायाव बिथाङा भाषण होयो, बेफोर सासे रिप्रेजेन्टेटिभ जानानै बा सासे दैदेनगिरि जानानै, गोग्गो दैदेनगिरि जानानै बिथांनि खुगायाव समायामोन। बे सिगांनिखामोन आरो आं बेखौ सानबाय थानानै दिनै सुबिदा मोननायखाय बुंनो लुबैदों। दा बेफोरबादि बुंनायनिफ्राय बिथाङा, आं जानगाराव था होनाखै, सोदांनांगौ गावखौ। बुंनायनि अनगायै मावनानै दिन्थिनो हानाया साबसिन जायो सोरखौबा बखिनायनिफ्राय आरो। दा बेखायनो माखासे बुस्थुखौ मावनानै दिन्थिनांगौ आरो माखासे खोथा बाहायनायखौ जोङो नोंथांखौ खावलायो। नोंथाङा जाहाथे चेन्जिं लाबोयो गावनि लेंगुवेजाव, भाषणाव। बिदिब्ला नों राजनितिकनि माखासे गियानखौ आनज्रायनानै जायफोर आरजाथारि खोथा, बेखौसो फैबाय थानाय इयुथ्सफ्रा सोलोंनो हागौ। ओंखायनो जों मोजां लाइन लानांगौ, राजनितिकनि गोग्गो गियानखौ सोनानै होनांगौ। बियो मा बुस्थु बेफोरखौ फारि फारि मावनायनि गेजेरजों, खोथा बुंनायनि गेजेरजों एसे एसे सोनांगौ। नाथाय माखासे PMB बर्ड पलिसि मेकिं बर्ड थायो राजनितिकआव, माखासे डिप्ल'मेटिक पलिसिफोर थायो। बे हिसाबै माखासे खेथ्रआव अनेक खोथा थायो, बेफोरखौथ' बुजिखायो। आजिखालि रावबो बुजियै गैला। दा बेखायनो माखासे खोथाखौ नुदों नालाय सारनिखौ, ओंखायनो सारा बेफोरबादिखौ जाहाथे चेन्जिंखौ लाबोयो, बेखौ आं आर'ज गाबबाय। दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। मोखां सुहैनोसै गाइस। जायफोर बिथांमोनहा जोबजासिम नायबाय, बिथांमोननिसिम आं रोजा रोजा साबायखरखौ बावहरबाय। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल। गोजोन्थों।